बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै अराय समाव दाबोनो नाख्रेबजानाय अराय समाव दाबोनो नासयजानाय अराय समाव दाबोनो मोहेर जानाय अराय समाव दाबोनो गादब जानाय बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हानाय नाजाबावनांगोन जों खर'नि थुंग्रिजों जुजिबावनांगोन जों खलमनि दावहाजों नाजाबावनांगोन जों हारिमुनि दावहाजों जुजिबावनांगोन जों बिमानि राव खुंथायजों खौसेजा जों हानजा सेजा जों नखरसेथा बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै आबुं उदांस्रिया नेनानै दं दाबो इनायनि फानजारियाव जोबथेजानानै हारिनि एना एनियाव थगायजानाय मोननांगौ गंसे रायजोआ सनापुरिमोन बर' हारिनि
बयनिबो नखरनि थाखाय गावनि गोहोजों जेब्लाबो सोलिनो थाखाय जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि मोन्थाय जोंनो नांगौ नखरनि मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ मोन्थाय थेंक इउ स' माच आरो जाय जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम भिजिट खालामदों बा आंनि चेनेलखौ फार्स्ट टाइम नुदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो टिं खालामनानै हो जाहाथे आं बिदिनो मोजां मोजां मेथाइ खननानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय थानो हागोन बिदिनो इउटुबाव आं आपल'ड खालामबाय थाबा नोंथांमोनाव नटिफिकेशना सबसे सिगां सफैयो स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट गानाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन फिर से मिलेंगे नेक्स्ट गाना में